आङो दिनै बड'लेण्ड इंखं टेलिभिजननि जोहै बयनोबो फुंबिलिनि खुलुमनाय आरो साबायखर जासिनानै दिनैनि आसामनि जे गिबि सारियाव थानाय रादाब बिलाइफोरनि जे रादाबफोर आं बेखौ फरायनानै खोनासंहोनो लादों। गिबियावनो सानसेयारि बड'लेण्ड इंखं बेहाय गिबि सेथि निउसआ जादों फैगौ 3 बोसोरावनो भारतआ गोबांसिन सुबुं थाग्रा हादोर जानो हासिगौ। भारतनि सुबुं सानखोआ 137 कौटि 137 कौटि आथिखाल। गुबुन फारसेथिं चीननि सुबुं सानखोआ 143 कौटि। दा गोदान दिल्ली जुन 13 उत्तर प्रदेश आरो बिहारनि जोहै थाबैनो चीन हादोरखौ उन खालामनो हासिगोन। अदेबानि गोनोखो टेक्न'लजि एबा गुबुन गुबुन आयदायाव नङा, सुबुं सानखो बिथिङावसो बै नसुंसेनि हादोरखौ फेजेनसिगोन। फैगौ 3 बोसोरावनो भारतआ चीननि गोबां बोसोरनि लिरमिनखौ फायनानै गावसो गोजौसिनथाराव थासिगोन। बुहुमनि गासै हा बाहागोनि 2 बाहागोल' भारतआव आरो बे 2 बाहागोल' गावनो नाथाय 16%आनो 16% भारतआव थायो। बे दा जोङो बिनिफ्राय मिथिनो हाबाय जे भारतनि जि सुबुं सानखो बे सुबुं सानखोआ चीन देशनि सुबुं सानखोखौबो फेजेननो थांगासिनो दङ। 3 बोसोर नांगोन होननानै गोरों गोराफ्रा बुंदों। बिनि उननि रादाबा जाबाय क'क्राझाराव गावखौनो फोथैना लानाय सानै हिनजावसानि न'खराव थांना गिबि मन्थ्रिया खौरां लाफैदों। गिबि मन्थ्रि आसामनि मुस्रि डक्टर प्रफुल्ल कुमार महन्त क'क्राझार जुन 13 क'क्राझार जिल्लानि अभयाखुति गामियाव सानै उन्दै बैसोनि हिनजावसाया फांसे दंफाङाव आरो दोंसे दिरुंजोंनो गोदोनायाव दौलें लागायनो फोथैना लाना रायजो नाङै बयखौबो सोमोनांहोनाय आरो सन्देह जाहोनाय जाथायखौ खौरां लाफैदों। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया गिबि मन्थ्रि शर्माया दिनै सानैबो हिनजावसानि न'खराव थांनाय जाथायनि बागै खौरां लाहैयो आरो न'खरनि सोद्रोमाफोरजों दुखुआव बाहागो लाफायो। बे दावबायनायाव गिबि मन्थ्रिया मदद खालामो गिबि मन्थ्रिखौ मदद खालामो बिटिसिनि गाहाय प्रमद बर', सानजा क'क्राझार बियाबनि MLA लरेन्स इस्लारि, बिटिसिनि सावस्रि बिफाननि आरो सोरबा बुथारना गालांनायनि सन्देह खालामदों। बेबादिनो बियो मोनसे बुथारनाय जाथाय नङा होनना नेवसिनो हाया होननानै गिबि मन्थ्रिया खौरांगिरिनि सिगाङाव बुंदों। बबेखानि बे जाथायनि सायाव गोख्रों नायबिजिरनो थाखाय बिटिसिनि IGP क'क्राझाराव SPखौ गोख्रों बिथोन होबाय होननानै गिबि मन्थ्रिया खौरांगिरिफोरनि सिगाङाव
बुंदों आरो बेजों सोमोन्दो लाखिनानै सोमोन्दो थानो हागौ होननानै साबा सेंग्रासाफोरखौबो हमनाय जाबाय। बिनि उनाव रादाब आरो दङ, बे जाबाय गिबि मन्थ्रिनि बिबुंथिनि उनावनो हाखा दावरा सेबा आरो संसद माने काउन्सिल गांब्रै सोंलु बिलाइजों जानो हागौ मेट्रिक आनजाद हायार सेकेन्डारिनि बेलायाव मोनबो बाथ्रा रोखा जायाखै। लिरदों मा? गुवाहाटी जुन 13 इउएनएन मेट्रिक आरो गोजौसिन गेजेर HSS नि जोबथा आनजादखौ लानानै दिनैसिम बेबायदिबां गनायथावै फोसावनाय आनजादनि खालार आरो खान्थिनि बेलायाव आसाम सोरखारा दिनैसिम जोबथा थांखि लानो हायाखै। नाथाय दासान्दि सानफ्रोमबो खोनानो मोननाय रादाब आरो फोसावदिंफ्रा फरायसाफोरखौ जोबोर गोनो गोथो खालामदों आरो गोसोफोरखौ थाथेर हायै खालामदों। बेनि गेजेरावनो गिबि मन्थ्रिनि बै आनजादा 15 जुलाइनि गेजेराव जानो हागौनि इसारा होनाया बामुनि मैदानखौ साखाफारा जानो लानायखौ नुनो मोनदों। हायार सेकेन्डारिनि बेलायाव नाथाय बिदि जेबो थिरांथा जायाखै। नंगौ मेट्रिकनियाबो एसेबां पाक्का जायाखै, अब्लाबो 15 जुलाइनिफ्राय जागोन होननाय खोथाया गोख्रोंथार नङाब्लाबो नाथाय मेट्रिक आनजादा जे जुलाइ दानावनो जाथारगोन बेखौ जोङो आसा खालामनो हायो। बिनि उनाव रादाब दङ, करिमगन्ज जिल्लायाव सासे आइजो आरो बिनि सानै फिसाजोफोरखौ जिनाहारि खालामदों। बे जिनाहारि खालामग्राफोरा खौरांनि बादिब्ला बांलादेशनिफ्राय बर्डार बारना फैनानै BSF फोरनि मेगनाव हाद्रि बाला सारनानै बर्डार बारना फैनानै खालामनाय, हाथियार साथियार लानानै बे न'खराव बिमा आरो बिनि फिसाजो सानैखौ जिनाहारि खालामनानै दुथांफोरा खारखुमा लांफिनो। दा बेवहाय बुंदों जे रादाबगिरिया जे माबोरैहाय BSF थानायाव एसेबां हादाइन गोजोब बे दुथांफोरा लांसुनियाफोरा बोरैहाय बर्डार बारना फैनानै भारतनि न'खराव बिदि इनाय खामानि मावनो हायो, गाज्रि खामानि मावनो हाखो। मोनसे आरो खौराङा जाबाय गुबुन हादोरफोरनि रुजुनायाव थानो भारतआ बयनिख्रुइबो बेसेन खमसिन हादोर। बेवहाय बुंदों जे भारतआव बेसादफोरनि जि दाम, बे बेसेनफोरा दामफोरा गुबुन हादोरनि रुजुजखा जर'खायै इउरप आरो आमेरिकानि हादोरफोरनि रुजुजखायाव खमसिनथार। दा बेनिखायनो बे खोथाखौ बुंदों जे बयनिख्रुइबो बेसेन खमसिन हादोर। बिनिफ्राय लामा जाब्रबथायनि रादाब दङ। बेनि सिगां बांलादेशनि गोबां ओनसोलनिफ्राय रोजा रोजा कौटि रांनि खावनाय सना जमा जाफैदों। नैबे मोनसे रादाब। UNN गुवाहाटी जुन 13 भारतआव सनानि आमदानि जानायनि उनाव बांलादेशआव सना सिखाव फालांगिरिफोरनि अनजिमाया बांदों। बांलादेशनि गोबां ओनसोलफोरनिफ्राय रोजा रोजा कौटि रांनि खावनाय सना जमा जाफैदों।
धुबुरीनि आसाम बांलादेश सीमानिफ्राय कलकातासिमबो थाव सना फालांगिरिफोरनि नेटवर्कआ बांबोदों। बिस्कुट महरनि सनाया गोबां बिथिंनि जोहै बारबोदों। धुबुरी मानकासारजों नानि उदै आरो जोगोनारनि सिङाव सनानि बिस्कुटखौ सोनानै गोरलैयैनो आसामाव बारहोनाय जायो आरो बिदियैनो बे सना रुपा माबा माबिफोरा गंसे हादोरनिफ्राय गुबुन गंसे हादोराव थांनो हायो। बिदिनो बांलादेशनिफ्रायबो भारताव फैदों नानि उदै अबा मैगं जोगोनार खुमब्रा लाव बेफोर फिथाइनि सिङाव सहर जानानै। दा बेनि उननि रादाबा जाबाय सोनाब बंगनि कुचबिहाराव BSFआ 16.46 किल'ग्राम गान्जा 940 ग्राम आफिं हमनो हादों। बे आथिखाल खोब सोलिगासिनो दङ ड्राग्स हमनाया। पुलिस बिफाना बेहाय उथ्रिसारनोबो हादों। नाथाय अब्लाबो गोबां दंबावो बे खोथाखौ बुंदों आरो जे मोनसे आरो रादाबा जाबाय मैदेर हाथाइजों लोगोसे एरेस्ट खालामदों। UNN गुवाहाटी जुन 13 सनितपुर जिल्लानि बिश्वनाथाव करिम आरो इस्माइल आली मुंनि सानै फलाना 8 किल'ग्राम अजननि मैदेर हाथाइजों लोगोसे बुधबार खालि हमजादों। बिश्वनाथ थानानि पुलिसा बिसोरखौ एरेस्ट खालामदों। आथिखालाव आसामनि दाब दाब जायगायाव हाग्रानि मि जुनादखौ बुथार खोमानाय बादिब्ला पुलिसा बिसोर सानैखौ इन्टारगेसन खालामगासिनो दं आरो बेखौ मिथिनो नाजादों दि गमामायै बिसोरो गावसोरनो फलान ना बहानिफ्रायबा बायनानै लाबोदों। बे बड'लेण्ड इंखंनिफ्राय गाहाय रादाबा बेखिनियानो। थेवबाबो सावथुननि मोनसे रादाब हरर सावथुन अरुंधतीनि रिमेक्सआव दीपिकाया खामानि मावगोन। फारसेथिंजाय आरो दङ सलमान खाना साउथनि खोला भारतनि मोनसे सावथुनखौ हिन्दीआव रिमेक खालामगोन। बे आरो मोनसेया जाबाय करिना कापुर खानखौ सीतानि आखुनिफ्राय बयकट खालामजानो लुबैदों। बेखिनियानो बड'लेण्ड इंखंनिफ्राय गाहाय रादाबा। दानिया आङो फैनि नोंथांमोननो खोनासंहोनि दिनैनि अग्रदूत रादाबनि गाहाय रादाबफोरखौ। मोनसेया जाबाय मा ड्राग्स नागिरनानै जेलावनो ड्राग्स जाग्रानि उदखार। बेहाय ओरै बुंदों असमियायाव चिकित्सकर परामर्श स्वास्थ्य विभागৰ नियम অনুসৰি ব্যৱস্থা গ্ৰহণ। কাৰাগাৰ মহাপৰিদৰ্শক আৰক্ষীৰ ধাৰাবাহিক অভিযানৰ ফলত কাৰাগাৰত ভিৰ বাঢ়িছে ড্ৰাগছ আসক্ত সৰবৰাহকাৰীৰ। गोबां हमजाबायना ड्राग्स रोगाग्रा फानग्रा आरो लाग्राफोरा आरो जेला दा बिसोरजों बुंफबनानै दङ। दा बिसोरो ड्राग्स जायफोर जाग्रा ड्राग्सखौ जेब्लायबो मोनजानो लुबैयो मोननांगौ जायो नङाब्ला बिसोर फाग्ला बादि जायो। दा बे जेलावनो ड्राग्स मोनजायैनि थाखाय उदखार खालामदों होननानै बुंदों आरो बिनि उनाव नैबेखौ जोङो बड'लेण्ड इंखंआव फरायखांबाय। गभीर रहस्यत अभयाकुति काण्ड क'क्राझारत 2 किशोरीৰ रहस्যজনক মৃত্যুৰ ঘটনাত জড়িতৰ সন্দেহত 5 জনক গ্ৰেপ্তাৰ। অভিযুক্তৰ মোবাইলৰ পৰা মেছেজ ডিলিট
सन्देहजनक नागरिकलै आंगुलि तहाय बड'लेण्ड जे इंखं बेहाय बे हमजानायफोरनि मुंखौ होनाखै आं नैबेहाय मुंफोरखौ फरायनानै खोनासंहोनोसै साबा गासै हमजानायफोरा गासैबो धुबुरी जिल्लानि नंजुबा धृत যুৱক কেইজন হৈছে ক্ৰমে ধুবুৰী জিলাৰ চাপৰৰ নিউ হাতীপৰাৰ হানিফ শেখ নিউ हाथीपतानि हानिफ शेख बैसोआ 20 क'क्राझार जिल्लानि सालबारिनि जाहानुर इस्लाम बैसोआ 23 हरिर दलनि आताबाली बैसोआ 26 सालबारिनि मजामेल शेख बैसोआ 20 आरो सुतिपारा गामिनि शंकरदेव बर्मन होननाय बिनि बैसोआ 27 दा मैया चिफ मिनिस्टार बिथां डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों जे जदि दुष्ट चक्र जड़ित तेन्ते शास्ति पाबई बिदि जदि गाज्रि मानसिफ्रा इजों लोब्बा दंथारमारोब्ला बे हिनजावसा सानैया जुदि गावसोरनो फासि नांनानै थैयाखैब्ला होमबा बै गाज्रि मानसिफोरा बायगर मानसिफोरा हमजागोन आरो शास्ति मोनखागोन बे खोथाखौ बुंदों मोनसे रादाबा जाबाय नैबे आजिरपरा खुलिब सरकारि कार्यालय आसामनि जे सरकारि अफिसफोर बेफोरो बन्द जानानै दंबाय थायोमोन कर'नानि थाखाय दा ओरैबायदि बुंबाय मैया फोसावबाय आसाम सरकारनि थोंजानिफ्राय जे दुअपालि प्रतिषेधक लोৱা कर्मचारी नियमितयै उपस्थित থাকিব লাগিব जाय साख्रियाफोरा भेक्सिनखौ मोन्नैबो लाखांबाय बिसोरो अफिसाव मावख'आव सानफ्रामबो थांनांसिगोन हाजिर थानांगोन खामानि मावनांगोन बिनि उनाव मोनसे रादाब होदों कभिडर प्रकृत मृत्युर संख्या 7 गुन अधिक केन्द्रर अस्वीकार सोरबा सोरबा माबा माबि फोसावो बेहाय सोरबा बुंदों जे सरकारि जि खारिमिन बे सरकारनि खारिमिनाव इसिबां थैनाय खोन्थादों कभिडआव बिनि 7 गुन बारा नाथाय मिरु सरकारा बेखौ ना खालामदों नंखाय बे होननानै बिनि उनाव मोनसे मोजां रादाब दैनिक आक्रान्त 2000लै नामिसे आसामाव जे माबा कभिडआव गोग्लैनाय कर'नाजों बांख्रब जानाय गाग्लोब जानाय बिसिनि अनजिमाया 2000नि खाथियाव फैबाय 2000 सिम फैबाय आरो थांनाय 24 घन्टायाव 36 कभिड बेमारिनि थैनाय 30ल' थैदों इनिफ्राय मोनसे दुखुनांथाव रादाब होदों बे जोंनि थियेटारफोरखौ लानानै कबिर हंकतर गराहत बर' भाषार एकमात्र भ्राम्यमान थियेटार सोरां मन्जु थियेटार जोंनि चन्द्रकान्त आदानि जे सोरां मन्जु थियेटार बियो गाज्रि हालोदाव दङ होनदोंमा 7খন गाड़ी बिक्री करिले अभावग्रस्त হৈ পৰা ভ্ৰাম্যমান थियेटार प्रयोजक परिचालके सोरां मन्जु थियेटारनि मालिका 7खान गाड़ी फानबाय आरो माबा माबि फानबावबाय थेवबाबो आंखालनिफ्राय बारग'नो हायाखै बिनि उनाव दङ गाहाय रादाब मोनसे नैबे प्रशासনৰ ভূমিকাত সংকিত গাঁওবাসী অৱগত কৰাৰ পাছতো প্ৰশাসনে নিদিয়ে গুৰুত্ব मा रादाब बियो जे होनदोंमा चिरां बङाइगाव चलन्त रेलर পৰা तेलसुरी ओनसोलनि मानसिफ्रा खाथिनि मानसिफ्रा पुलिसनो डिसिनो
रेलनो बिनि सोमोन्दै खोन्थाबाय थायोब्लाबो नाथाय बै बिफानफोरा जेबो गोख्रों राहा लायाखै बे थाव खावग्रा सिखावफोरखौ हमनो थाखाय। चिरां बङाइगाव चलन्त रेलरफोरा तेलसुरि एखे बिआरपिएल सिंनिफ्राय जै थाव लानानै ओंखारो बे ओंखारब्लानो फालो फालो रेलाव गाखोनानै मालगारियाव गाखोनानै थावखौ खावो बे आरो दे बिनि उनाव रादाब बा बेहाय मोनसे दङ इंलैंडत अनुष्ठित G7 বৈঠকক কঠোরভাবে সমালোচনা করে প্রতিক্রিয়া ব্যক্ত চীনৰ মুখপাত্ৰৰ। दा इंलैंडआव G7 नि कनफारेन्स जागासिनो दङ बेखौ लानानै चीन हादोरनि बिबानगिरिफोरा खर' सादों आरो गोख्रों सावरायदों। बाहाय बुंबावदों मा मुस्लिमीय देखे विश्व शासन करार दिन एतिया उकलिल। चीन देशा बिदि बुंदों जे मुस्लिमीय देखे विश्व शासन करार दिन एतिया उकलिल। जे मोजोमसेल' हादोरफोरा बुहुमखौ सामलायनायनि दिना दिनै जोबनानै थांबाय बे आरो दा आगोलाव दंमोन बियो बे खोथाखौनो बेवहाय बुंदों जे आमेरिका इंलेण्ड ओमफ्राय सभियेट रुसिया जार्मानी चाइना अस्ट्रेलिया बेफोरो मोजोमसेल' हादोरफोरा गासै बुहुमखौनो गावसोरनि दखलाव बा सासन खालामनो नागिरो बियो जानो हानाय नङा इदि होननानै बुंदों। बे चीन हादोरनि दैदेनगिरिफोरनि खोथा। बिनि उनाव रादाबाव दङ सासे आइजो एमएलए बे बुंदों मा 82,000 टका बेतन विधायिकाई कले इमान धनेरे मैं कि करिम। दानसेनि रां बान्थाया 82,000 82,000 बे एमएलएआ आइजो एमएलएआ बुंदों जे एसेबां धोनजों आं मा खालामनो। बेयो बेंगलनि नाथाय इबार बिजेपिनि टिकेटआव बिथाङा देरहालांदों। बे आइजो एमएलएआ दा जोबोद गोरिबमोन दा इसेबां बेथन मोनगोन बेखौनो मानो इसेबां रां नांगौ आंनोलाय बे जादों आरो बेहाय ओरै बुंदों बेतन और भाता हवा पश्चिमबंगत एजन विधायके माहे लाभ करे प्राय 82,000 टकार दरमहा। एकांश विधायकर बाबे এই বেতন पर्याप्त নহয় और अचिरे विधायकजन बेतन बृद्धि करा उचित বুলি এইসকল विधायके दाबी जनाय आहिছে। सोरबाफ्रा बेतन बारायनो बियो आरो नैबे आइजोआ जाबाय बाउरी टाइटेलनि बिथाङा बुंबाय जे आंनोलाय इसेबां थाखाखौ मा खालामनो इसेबां बेतननि थाखाखौ मा खालामनो इदि। दानिया फैदोनि असमिया प्रतिदिनाव मा लिरदों नायनि गाहाय रादाब मा जाबाय इहाय विभिन्न मंत्री कामकाजर पर्यालोचना लगते उत्तर प्रदेशर निर्वाचन गुरुत्व दी चलिसे मंत्रणा। मिरु सरकारनि बायदि बिफाननि मन्थ्रिफोरनि खामानिफोरखौ सावरायदों आरो फैगौ जे उत्तर प्रदेशनि बिसायख'थि बेखौ लानानैबो सावरायदों आरो बुद्धि होदों सोलो होदों। प्रधानमंत्री बासभवनाव घने घने बैठक अबाव जादों बे मिटिङा गाहाय मन्थ्रिनि न'आव बुंबावदों मा शीघ्रै मोदी मन्त्रिसभार व्यापक रद बदल थाबैनो
नरेंद्र मोदी नि मिरु मन्त्रि आफादा मिरु सोरखारनि मन्त्रि आफादा गोबां सोलाय-सोल' जागोन गोजाम मोखां थांनो हागौ गोदान मोखां फैनो हागौ बे खोथाखौ बुंदों आरो बिनि उनाव मोनसे रादाब होदों ছাত্র ছাত্রীক পণবন্দী করে गुवाहाटी বিশ্ববিদ্যালয়ের অনলাइन পরীক্ষা फरायसाफोरखौ पनबन्दी खालामनानै गुवाहाटी भुम फरायसालिनि अनलाइन आनजाद समय मते प्रश्न काकत डाउनलोड उत्तर बहि आपलोड व्यर्थ शिक्षार्थीर हाकार गोबां जायगायाव नेटवर्क मोना बेखायनो गोबां फरायसाफोरा सम मथ' कुइसन पेपारखौ सोंलु बिलाइखौ डाउनलोड खालामनानै लानो हायाखै आरो माबाखौबो जे आन्सार स्क्रिप्ट आन्सारनि बहि आन्सार लिरग्रा बहि बेखौबो आपलोड खालामनो हायियाव कुइसनखौ डाउनलोड आरो आन्सार स्क्रिप्टखौ आपलोड खालामनो हायियाव फरायसाफ्रा हाकार जादों बे रादाब बेनिफ्राय हरुहजाय स्वास्थ्य कर्मीर प्रतिबाद हरुहजाय जे स्टेडियाम बेहाय कोविड हस्पिटाल बानायनाय जादोंना बे कोविड हस्पिटालाव खामानि मावनाय जे स्वास्थ्य कर्मीफोर सावस्रि बिफाननि मावथिफोर बिसोरो डाक्टारखौ लाफानानै आरो बिसोरो मा खालामदों प्रतिबाद खालामदों माबा सुखुयि फोरमायदों बे बेनि उनाव आं थांनि नियमिया बार्तायाव मा होदों नै नियमिया बार्ता बेहाय होदों मा धुबुरी दक्षिण हालमारा ब्रह्मपुत्र सोरां गधन हरबाकारेर बिरुद्धे अभियान बेथ' सोलिगासिनो दङ मोसौ लांखुमानाया बांलादेशआव बारहोखुमानाय बिरसिं शरद मासनिखा सोरां गुरु हरबाकारिलै आरक्षीर गुलि बिरसिं सर होननाय मोनसे दङ बेहाय जोंनि आसामनि पुलिसा मोसौ लांखारग्राफोरनि सिम गुलि गावदों बेनिफ्राय मोनसे रादाबखौ आरो फिन बुंबावदिनि बेहायबो होदों कमिसे कर'नार संक्रमण कर'नानि गाग्लोबनाया खम जादों लोरबां जाबाय सरकारि साकरियालय बार्ता बेनिफ्राय होनदों कर्मचारी कार्यालय जगदानर निर्देश कर्मचारिफोरखौ मावख'आव थांनानै हाजिर जानो होनदों जायफोरा भेक्सिन मोननैबो लाजोब्बाय भेक्सिननि दस मोननैबो लानायफोरा थांनानै खामानि मावहैनांगौ आरो बेखिनियानो बेनिफ्राय नैबे मोनसे सरकारे बान्धि दिया नतुन नीति नियमर तीव्र विरोधिता हह महिलार आइजोफोरनि बै जे माइक्र' फाइनेन्सनि दाहारखौ रेहाय होगोन होनदोंमोन नाथाय बेहाय माखासे कन्डिशन दङ बे कन्डिशनफोरखौ हिनजावफोरा मानिनानै लायाखै बिनि थाखाय प्रतिबाद खालामदों प्रतिबाद दिन्थिदों बेहाय बुंदों ऋण रेहाय दाबित उत्ताल हजाय गवालपारा बायदि जायगायाव बे आइजोफोरा ऋण रेहायखौ बयनोबो खालामनांगौ होननानै माबादों दाबि खालामदों दिनैनि जि आसामनि रादाब बिलाइफोरनि आङो गांब्रैल' फरायनो हाबाय बेखौ नोंथांमोननो खोनासंहोबाय आरो बेखिनियावनो बे रादाब फरायनायखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय खुलुमबाय।